आइजोफोरा मानो हाबा जाखांनाबो फिसा फिसौ मोनखांनाबो गुबुन हौवाफोरजों सोमोन्दो थायो बा देहायारि सोमोन्दोआनो जानो हागौ ना फैसानि थाखाय गोसो थोलाय खोमायो ना देहानि गोजोननायनि थाखाय। जुदि नोंथाङा गावनि दाउसा फिसाखौ ध्यान होआब्ला दाउखा सिलाफोरजों खेबखांना लांजागोन। लोगोफोर, हाबा जानाया सानै सुबुंनि गेजेरनि गोथार गोरोबनाय आरो गोसो मोननैजों मोनसे जानाय। नाथाय जेब्ला हाबा जानाय सासे आइजोआ गुबुन हौवानि फारसे गोसो हगारना होयोब्ला आरो गाज्रि सोमोन्दो थालायोब्ला अब्ला समाजा सोंथि खालामो, नाथाय नोंथांमोना सानफेरबायना बेनि मा जाहोनफोर थाखोमानो हागौ? मा बेफोर थगायनायनिल'सो नामा? ना बेफोर जाथायनि गोथौ साइकोलजिकेल आरो इमोशनेल जाहोनफोर थाखोमानो हागौ नामा? लोगोफोर, आसुखान्दा गियाना बिसजों समान जायो। बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोब। भिडिअखौ जोबजासिम नायजोबब्लासो नोंथांनि बिसिया गुबुनजों गोसो थोलाय खोमायो नामा मिन्थिगोन। बिगियानफोरनि रिसार्चनि बायदिब्ला आइजोफोरा देहायारि सोमोन्दोनिख्रुइ अननाय, मोजां मोननाय, बिसोरनि खोथा बाथ्राखौ बुजिनाय बेफोरखौसो बांसिन लुगैयो। जेब्ला सासे आइजोआ गावनि फिसायनि अननाय, मोजां मोननाय, मोजाङै रायज्लायनाय बायदिफोरखौ मोनाब्ला अब्ला बिसोरो गावखौनो हारसिं मोनदाङो। आमेरिकान साइकोलजिकेल एस'सिएशननि रिपर्टआव मोननाय बायदिब्ला 70% आइजोफोरनि गोसो थोलाय खोमानाया बिथांनि दुखु आरो सुखुनि समाव थाफायै, लोगोसे बिथांनि थासारिखौ बुजियै, अननो रोङै बायदि बायदि गोथौ जाहोननि थाखाय बेबायदि खालामो। सेक्सुएल कम्पेटिबिलिटि बेबो मोनसे जाहोन। जों गुरै रावाव बुंनो थाङोब्ला आइजोफोरनि आथोनारि गोजोननाय लुबैनायफोरखौ बिथांनि फिसाया ध्यान होआब्ला एबा बिसिया जेरैबायदि लुबैदों बेखौ मोनाब्ला गोसोआव रागा जोंखांनाय फैयो आरो गोसोनि साननाय हनायफोरा सोलायनो हमो। जार्नेल अफ सेक्स रिसार्चनि स्टाडि बायदिब्ला आथोन गेलेनायाव गोजोननाय मोनैयाबो गुबुनजों गोसो थोलाय खोमानायाव बाध्य खालामो। नाथाय गोसोआव लाखि, बेनि ओंथिया बे नङादि गुबुन हौवाफोरजों गोसो थोलायनांगौ आरो सोमोन्दो थालायनांगौ, नाथाय बे मोनसे साइकोलजिकेल रियेलिटिसो। बिसि फिसायनि गेजेराव रायज्लायनायनि खमि, फिसा फिसा बाथ्राफोरावनो नांज्लायनाय एबा गासै बाथ्राफोरखौनो खुला खुलायै रायज्लायै आइजोखौ इमोसनेलि डिसकानेक्ट खालामो। जेब्ला आइजोआ बायजोआव आरो ससियेल मिडियाफोराव फन रायज्लायनायफोराव बिथांखौ खोनासङोब्ला आरो बुजियोब्ला अब्ला बे रिलेशनशिपआ लासै लासै गोथौ जालाङो। हार्भार्ड इउनिभार्सिटिनि मोनसे स्टाडि बायदिब्ला मोजां रायज्लायनाया बिसि फिसाय अनज्लायनायखौ बांहोयो आरो रायज्लायनायनि खमिब्ला गावस्रा होनोबो हागौ। लोगोफोर, भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामना हो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो। खायफा बाथ्राफोराव आइजोफोरा मोनदाङोदि बिथांखौ थगायदों एबा बिथांखौ सनमान खालामा, अब्ला माब्लाबा माब्लाबा रागा जोंनाय आरो दुखुजोंनो आइजोआ बेबायदि खामानिबो मावो। बेखौ इमोशनेल रिटेलिएशनबो बुङो। माने बिसिया जेब्ला दुखु मोनो अब्ला बिथाङा गुबुनजों सोमोन्दो जालायो, रायज्लायो, मानोना फिसायाबो बेफोरबायदि दुखु जाब्लाबो ध्यान होआ। लोगोफोर, आं फंसे बाथ्रा बुंनो सानो, जाय सुबुङा बेफोरबायदि थासारिखौ बुजियो आरो सनमान खालामो बिसोरनो गुबुननि बिसिफोरनि सायाव लाभ लायो, गोसोखौ बोनो हायो आरो उनाव मा मा जायो बेफोरखौ मिन्थिखायो नोंथांमोना। खायफा आइजोफोरा उन्दै समाव नांगौ बायदि अननाय, केयार, सापर्टफोरखौ मोनाब्ला गाज्रि बेबहार एबा फुरा जिबन गथ'खौ गाज्रि थासारियाव हगारनानै आरो एसेबो ध्यान होआब्ला उन्दै बैसोआव जि सोलोंथाइ नांगौमोन बेफोरखौ मोनाब्ला सिख्ला बैसोआवबो आरो हाबा जानायनि उनावबो रिलेशनशिपखौ मेनटेन खालामनो गोब्राब मोनो। बेफोरबायदि आइजोफोरा गावखौनो रैखा मोनै मोनदाङो आरो भेलिडेशन एबा एक्सेप्टेन्सनि थाखाय बायजोनि सर्सेसआव फोथायो, माने गुबुन मानसिफोरजों सोमोन्दो लाखिलायो। क्लिनिकेल साइकोलजिस्ट डक्टर रामानीनि बायदिब्ला उन्दै बैसोआव आघात जानाय, आखाय होनाय बायदि बायदिफोरा माब्लाबा माब्लाबा एडाल्ट रिलेशनशिपखौ गोथौयै एफेक्ट खालामो। हाबा जानायनि गोबाव सम बारलांब्ला आरो लाइफआ बरिं जाब्लाबो खायफा आइजोफोरा बेफोरबायदि गोजोननायफोरखौ नागिरना बेफोर लामानि फारसे आगान होयो।
डपामिन मुंनि ब्रेननि मोनसे केमिकेल जाय खुसि आरो गोजोननाय मोनदांब्ला ओंखारो। बे गोदान आरो बाधा गोनां मोनदांथियाव बांसिन एक्टिभ थायो। बेफोर बाहाना नङा। निउर'साइन्टिफिक एक्सप्लेनेशनआ बेखौनो फोरमायो। ब्रेनआ गोदान आरो आलादाखौ पसन्द खालामो। जुदि नोंथांमोना माबाफोर लाइफनि प्रब्लेम्स, एडुकेशननि प्रब्लेम्स, रिलेशनशिपनि प्रब्लेम्सफोरनि सायाव एडभाइस नांगौब्ला आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। गाहायाव आंनि फेसबुक, इनस्टाग्रामनि आइडिखौ होना दोनखादों। एसएमएस खालामहरब्लानो जाबाय। आथिखालाव ससियेल मिडिया, अफिस कालचार आरो अनलाइननि जुगाव बिसि-फिसाय रिलेशनशिपफोरखौ आरोबाव गोब्राबसिन खालामना होबाय। माब्लाबा गमखौनो मोना माब्ला बाउन्डारिज पार जालांखो। लोगो सिनायलायनायानो माबायदि मोजां मोनज्लायनाय, गोसो थोलायनाय सोमजिलांबाय। बेफोरबायदि गोथौ गोसो थोलायनाया आथोन गेलेनायनिख्रुइबो गोथौसिन जायो। फर एग्जाम्पल, जोंनि बर' हारिनि गोबां फिसा-फिसौ गोनां आइजोफ्रानो गुबुन हारिनि हौवाफोरजों दोनखारजादों, खारसनहैदों आरो हाबा जाखालायनाय हौवाफोरजोंनो खारसनलायदों। बेफोरबायदि एग्जाम्पलआ गोबां दं लोगोफोर। अब्ला आइजोफोरा बेफोरबायदि खालामनाया गोरोन्थि नामा? बे सोंथिनि फिननाया एसेबां गोरलै नङा। गासैबो रिलेशनशिपनि काहानिया आलादा आलादा जायो। जों बेखौ बुजिनो गोनांथि दं। रिलेशनशिपनि गोथौथि, बिसि-फिसाय सानैबो साननाय हनाय, दुखु-सुखुखौ बुजिनो नाजा आरो खुला-खुलि रायज्लायनो नाजा। जुदि जों बिसि-फिसाय सुखु-दुखुखौ बुजिलायब्ला, गोनांथिफोरखौ खोनासंब्ला, अब्ला जानो हागौ बेफोर सोंथियानो जाखांनाय नङा। बे भिडिअ'आ सोरखौबा जाज खालामनो थाखाय नङा, नाथाय रिलेशनशिपफोरखौ मोजाङै बुजिनो आरो साबसिन खालामनो थाखायसो। जुदि नोंथाङा बे इनफरमेशनखौ मोजां मोनदोंब्ला, भिडिअ'खौ लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो कमेन्टआव फोरमाय नोंथाङा खाथि-खाला बेफोरबायदि नुयो नामा।